खुलुमबाय लोगोफोर नै दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय जों बिराद गोबावनि उनाव आपडेट आरोखि मानसिफ्रा सोंहरबाय थाबाय नालाय माने कक'आ फुलि दंना गैया होननानै डाइरेक्ट फन खालामनानै सोंहरबाय आरो भिडिअ गोदान भिडिअ नायदोंमोननो दिनै नायदिनै फुलिफ्रा दङ जोंनावहाय गिदिर गिदिरबो मोनगोन नै 3.5 बोसोर गाहामनि 3.5 बोसोर गाहामनिबो दङ ओरैथिं नै 1.5 बोसोर गाहामनि दं बेबायदि दङ नै ओमफ्राय प्राइसफ्राखौ फैनानै मिलामिसि खालामना लांनो हागोन ओरै दं 3.5 मास गाहामनि दं हनै ओरैबो हनै गोदान गोदान ओंखारबोगासिनो दङ बेनो आरो गासैबो मेच्योर जानाय बिगुरनि गोजा बिफां गोरानि 8 बोसोर ओरै माबासिम दङ 19 बोसोरसिमनि दङ आरो बेवहाय ओमफ्राय ओरैबो नायफैनाय ओरै गोरलै गोरलै गोरलैनो ओरैबो दङ बिराद गुवार दंसै नै दायो नै बेफोर खान्थालबो दङ दस्रा फुलि मोनगोन सन्दन माबा माबि महागुनि ओरै बेफोर कक'आ चक्लेट माबा माबि हनै देखायना होजोबोरै ओमफ्राय मानसिफ्रा बुङोना माने केरेलानि होनलाबायबाय थानानै दा माने माखासे जोंनि बर'नि अनगायै दस्रा दारि गोलावफ्राबो माने आजिखालि फाराग खालामनो नागिरबाय आरो बेखौ गोसोआव लादो माने केरेला होननानैहाय दामखौ केरेलानिखौ बारासिन लकेल होननानै लकेलनिखौ एसे दामखौ खमसिन खालामबाय आरो दा बिसोरो बिराद दारि गोलावफ्रा बिराद सालाक माने दा केरेलानि होननानै माने दामखौ बारा लानो नागिरदों बेनोल' आरो माने केरेलानिफ्राय फैनाय जेन'बा बे माबाया सिटसा रावबो नायनो थाङा जेन केरेलानिफ्राय बियो बिफां गोरलैखौ हरनो ना गोराखौ हरनो केरेला होनबाथाय नाम खालामलायथिबाय लाबोबाय लाबोनानै जावैफैबाय नोंथांमोनाबो बेखौनो गायनो रेडि आरोखि दा केरेलानि होननानै खिन्थु केरेलानि मानसिफ्रा बिफां गोरलैखौ हरनो ना गोराखौ हरनो रावबो मिथिया बे आरोखि रावबो थांनानै लाया अर्डारसो खालामो बेबायदि आरोखि खिन्थु जोंनिला हले जों गार' हिल्सनिफ्राय लाबोयो जाय गार' मानसि आंनि गार' पार्टनार बिजनेस पार्टनार बिनि आं सिगांहाय फुलि लाबोनानै गायफैनाय गार' आंनि लोगो बिनि गोजा आरो बियो बेना गैयालाबो 19 बोसोर बेबायदि जाबाय 8 बोसोर बेबायदिनिखौसो खालामनाय जायो बेनावबो फुलि दङ जों बेबायदिनो सानैजों सामलायो दा उदालगुरि ब्रान्चआवबो एभेलेबेल दं भेरगावआवहाय ओमफ्राय नैबे बेंटलावबो एभेलेबेल दं गार' हिल्स जोंनि टुरावबो एभेलेबेल दं नोंथांमोना बेसेबां नांगौ मोनगोन आरो हाजार मानो होनोब्ला जों रेडि खालामनानै दोनखादों नोंथांमोननि थाखायनो माने देग्लायनि बोसोराव आरो खालमासनि बोसोरावबो जों रेडि खालामगोन मानो होनोब्ला नायखा नुखा जोङो आंगोन बे जाय गार' बिथांनिफ्राय आंगोन गायफैदों आरो आंनिनो बिनि फुलि लाबोनानै गायफैनानै थाइगुलायबाय ओमफ्राय दा जों नार्सारिखौ पार्टनारशिपआव खुलिबाय आरो ओमफ्राय मानसिफोरा मार्केटिंनि बेलायावबो बुंदोंना मार्केटिंनि बेलायाव जेबो सिन्था दाखालाम आंनाव होफै आंनावनो स्टक जागोन जों बहा लांगोन गोजानाव लांगोन आरो दाथ' उदालगुरि रायमना थायमनानिलाबो लायो खिन्थु मिलामिसि खालामलायनानै लागोन आरो बेनो दा नै लोगोफोर नोंथांमोना माने बेफोरबायदि माबाखौहाय जोंखौहाय माने माबायो सानगोन आरो माने एकदमबारे बिफां गोरलैनि नामा मानि नामा डाउट सानगोन आरो नोंथांमोना जेन'बा जेबो माबानो नाङा बयनावबो गावबागाव माबायोला सोंखानांगोन माने बिफां गोरानि ना गोरलैनि बेनोल' आरो जों डाइरेक्ट सार्टिफाइ आरो जोंनि नार्सारिया सार्टिफिकेट गोनां रेजिस्टार सार्टिफिकेट गोनां दा बडलेण्डआवहाय कक'आनि चक्लेटनिल' नार्सारिखौ सार्टिफिकेट दिहुननाया नै आंल' आरो माने बुंना लानाय बायदि जायो लोगोफोर माने नोंथांमोननि सिगाङावहाय दा मानसिफ्रा बहुद गावबागावनि माबानायखौनो थायनायखौनो 3 बोसोर 4 बोसोरनिखौनो जावबायबाय आरो बिसोरो माने खिन्थु जोंनाला हले बेबायदि नङा माने जों नार्सारिखौ सार्टिफिकेट रेजिस्टार गभर्नमेन्टजों एप्रुभ खालामनानैसो जों नार्सारिखौ खुलिनाय जादों आरो ओमफ्रायहाय मोनसे खोथा आरो लोगोफोर माने नोंथांमोना आंनि भिडिअनि थ्रुयै माबायोबा नोंथांमोनानो बुजिगोन आं आपडेट होबाय थानाय जाखायो आरो माने माबायदि माबे जोलैनिखौ माबायदिखौ गायनांगौ मारै प्रुनिं खालामनांगौ बेफोरनि गासै गथाय जोंनि माने इउटिउब चेनेलनि दारैहाय नोंथांमोना माने आपडेटखौ मोनबाय थागोन आरो दासो मानसिफ्रा माने अभार स्मार्ट जानो ओंखारलाबायबाय आङो सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखादों देग्लायनि बोसोरावल' नङा थांनाय बोसोर जेला नार्सारि खुलिजेनदों बेनिफ्रायनो आं बुंबाय थाखादों माने मेच्योर जानांगोन बिफाङा मेच्योर जानायनि उनावसो 8 बोसोरनि उनावसो बियो जोलै बानायजागोन बेखौ आं बुंबाय थाखादों खिन्थु मानसिफ्रा बे बानायनाय समावहाय आं बे भिडिअखौ बानायनाय समाव माखासे बिफां गोरलैनि फुलि बानायग्राफ्रा आंनाव कल हरदों
बिदि बुङा होनो नाङामोन खिथाना होनो नाङामोन होननानै मानो खिथाया मानो पाब्लिकफोरनो खिथाया जानांगौ नोंथांमोनाबोथ' माबा मोनसे मोननो थाखायसो गायो नालाय बिनि थाखायनो आं खिथाना होनाय जाखादों आरो बेबायदि ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ जाहैबाय माने कक'वाखौ गायनानै जेन'बा फाननो हाया नामा मानो हाया नामा बिदि दासां गाय नोंथांमोना बै समावथ' जोङो माने मार्केटिंखौहाय बुहुत खस्थ'जों सोलिबोबावदोंसो जों माने हैनांगौसो जायोमोन खिन्थु दा न' लांफैनाय जाबाय आरो बे माबाखौहाय गयफोरबायदि कालेक्ट खालामफैयो आरो बेफारिफ्रा दा आंनावबो जमा खालामनो हागोन आरो दा बिनिखायनो आंखौहाय माने जाय फोथायो बिथांमोना लांफैबाय गायहैबाय थायहांबो जाबाय थांनाय बोसोराव लांनायफ्रा दा नै दाबो बिराद मानसि फैगासिनो दं आंखौ मोनथिनायफ्रा सिगांनिफ्रायनो आंनि भिडिअ नायग्राफ्रा दा नोंथांमोना नायनो हागोन गसाइगावथिंजायनि फैदों नोंथांमोना दिनैहाय बिराद मानसि फैगोन आरो फुलियानसो नै दिनैनि माबाफ्रा जोबहां जालायगोन आरो माने थेवबो जोंनि स्टकआ मोनसेल' नङा जोंनि माबाया नार्सारिया मोनथाम दं उदालगुरि बेरगाव मोनसे आं बुंबाय थाखायो उदालगुरि साइडना बेयावनो लानो हागोन बेरगावआवहाय आरो थुरा ओरै साइडना बे जोंनि थुरायावनो लानो हागोन ओमफ्राय नैबे चिरांनाथ' क'क्राझार बेफोरनाथ' जोंनि चिराङाव लानो हागोन आरो बिनि थाखायनो सिन्था खालामनो नाङा नोंथांमोना फुलिनिफ्रायबो ओरै देखायबाव खनसे बेसेबां फुलि दं बाव हाजार फुलि दं बे मोनसे स्टकआवनो आरो दस्रा मोनसे स्टक दङ बाव बहुद दङ गैयालाबो लाखनि फुलि दं आरो जोंनावहाय गसाइगावनिफ्राय फैलादों नै अरुणाला गसाइगाव गोजान गसाइगाव कुसुगाव गसाइगावनिफ्राय दिनावहाय ग्रुप मोनसे मोननैया सफैखायो गसाइगाव ओरै बिजनि साइड ओरै न'नि साइड